गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। नैबे समावहाय फिन खेबसे आङो भिडिअ लानानै फैफिनबावनाय जाबाय। थ' जायफोरा गोसो नायलांनो हागोन आरो भिडिअआ मानि सायाव जागोन मिथिखाबाय। बारलांनाय माखासे दिननि सिगांनिफ्रायनो आङो मोननैसो भिडिअ आपल'ड होबोदोंमोन। थ' दिनै बेनि सायाव सावरायगोन, निस्सय मिथिखाबाय। आरो दिनैहाय गोबाङानो फुरथिबो जानो हागौ आरो गोबाङानो दुखुबो जानो हागौ ना। थ' ADRE नि रिजाल्टआ जोंहा अलरेडि ओंखारबाय फुंनि समावनो। थ' आङो आपडेट्सखौहाय होलांगासिनो। थारैनो पास जामारखो ना फेल जामारखो। थ' आङो आवगोलावबो भिडिअ होबोदोंमोन आरो पास जागोन होननानै बुंदोंमोन आरोना। थ' आङो आपडेट्सखौ होलांगासिनो दङ, नायलांबाय थायोब्लानो जाबाय। जोङो बिनि सिगां काट अफ मार्कआव फैनि। थ' काट अफ मार्कखौ जोङो मिथिनो मोन्दों गोबां हाई गोजौआव थांदोंना, 24 लाखस। आरो पस्टआहाय बेसेबां दंमोन बेबायदिनो 12,000। थ' गोबांथार डिफारेन्स। जायफोरा मोन्दों जोबोद मोजां, जायफोरा टेलेन्ट ना, टेलेन्ट थानायफोरा मोनबाय। जुदि सिङावहाय जेबो सोलियाखैब्ला, जुदि सिङाव माबाफोर सोलिदोंब्ला आङो बेखौहाय बुंनो थांला। थ' आरो मिथिलाबो आरोना, घुस बायदिसिना सोलिदोंबा। दा मा बुंबावनो, एग्जामखौ होदोंमोन, होआखै नङा, लिरबायबो। नाथाय दुखु गोनां बाथ्रा, मा बुंनो, बेबायदि माने पास जानायखौ नुनो मोनाखै आरोना। थ' आंनियाबो रिजाल्टआ मोजां नङा, माने गाज्रि जानायखौ नुनो मोनदों। दुखुनांथाव, जोबोद दुखु मोनबाय। आसा खालामदोंमोन माने पास जागोन बायदि मोनदोंमोन आरोना, नाथाय गैया लोगोफोर। थ' बर'फोराबो फ्राय मोनदों जानांगौ आरो बेबायदिनो अरेलफोर थाबावगोन ना, सेकेन्ड टाइम। दा सेकेन्ड टाइमनि थाखाय जोङो बेबायदि सेलेक्सन जानो हायासै, बिखेखै आंनि फारसेनिफ्राय आङो सेलेक्सन जानो हायासै। बेबायदिनो सिङावहाय माने इएस जानांगौआव न' जानायखौसो नुनो मोन्दों रिजाल्टआवहाय। अलरेडि आङो चेक खालामखाबाय। थ' मा बुंबावनो दा, 2008आवनो मेट्रिक पास खालामदोंमोन। इमान गोबावनि उनाव एग्जाम होदोंमोन आरोना। खनसे ट्राइ नायदोंमोन, मानसिफोरखौ होलाबायनाय नुबाय, लाइन फाथिनाय जेरैबायदि माने स्कुलाव जायगा थोयि बेबायदि मोनसे धौ होननानै बुंनांगोन बेखौ। थ' बे धौनि समावनो मानसिफोरा माने सोरबा बोराय बुरि हाबा जानायफ्रा सिन्थाय हैलायलांदों। थ' आंबो नुबाय नालाय एसे होनो गोसो जाबाय आरोना, होबाय। नाथाय रिजाल्टखौ मोजां जानायखौ नुनो मोनाखै। आरो कम्पिटिसना गोबां, मोनसे पस्टआवनो 200 जन मानसि नांनानै दंबा माबा धेमालि नामा बे? धेमालि नङा लोगोफोर। कम्पिटिसना बारा आरो मोनसे पस्टआवनो 200 जन मानसि नांनानै दङ। थ' धेमालि नङा लोगोफोर, मिथिखाबाय निस्सय। आरो रिजाल्टआ मोजां नङा। थ' मा खालामबावनो, बिदिनो मावथाबनानै जानांसिगोन आरोना। थ' आसाम फारसे थांनो नागिरनायाबो जानाय नंला बायदिसो मोनबाय आंलाय सानदोंमोन लोगोफोर, सोरबाफोर माने खाना मास्टारा नायफ्लाङोब्ला थ' पास जागोन आरोना। नाथाय रावबो माथो खाना मास्टारा बेबायदि नायसनासै बा नायफ्लाङासै जानांगौ। थ' मा बुंबावनो दा, जोबोद दुखुनांथाव लोगोफोर। माथो बुंबावनो आरो, जोबोद दुखु गोनां। रावबो खाना मास्टारा नायसनथारासै ना। थ' खाफालाव गैयाब्ला आरो खुथाब मावनानैनो जानांसिगोन आरो। थ' सरकारनि साकरिखौ मायाव मोननो, खाफालावनो गैया ना, रावबो नायसना। थ' आरो मा बुंबावनो आरो लोगोफोर। थ' बिदिनोसै, लाइफआ बेकार आरो बाहेरायावसो दङ। थ' मावनानैनो जानांसिगोन आरो। थ' खुथाब ना, कम्पानियाव हाबलाबायनानै मावनांसिगोन। इन्टारभिउ होबाबो जेरावबो नाङाबा आरो माथो खालामबावनो ना। थ' आंनिख्रुइ खथ' गोरोंफ्रानो पास जायाखै। आं माने खबर लाहरबाय, थ' गैया, लोगोफ्राबो फ्राय माने फेल जादों आरोना। थ' एकदम मोजां नङा। थ' बिराद दुखु मोनबाय आङो। मा खालामगोन मा मागोन जाबाय दुखुजोंनो। पास जागोन बायदि मोनदोंमोन आरोना, नाथाय उफाय गैया, माथो खालामबावनो। थ' गोसो गैला, ट्राइ खालामनोबो गोसो गैला आरो होफिनबावनोबो गोसो गैला आरोना। साकरिखौनो नांला होनना बुंनांसिगोन। थ' दा प्राइभेट जबावनो एब्रेनानै फुथाबनांसिगोन आरोना, थैथाबाबा जाला, उफाय गैला लोगोफोर। थ' मा बुंबावनो, दिनैनिफ्राय आरो ADREनिबो आपडेट गैला, जेबो गैला। थ' फेलबो जाबायना, मा बुंबावनो आरो, पास खालामनो हायासै।
दुखुनांथाव। थ' आंनिख्रुइ एकदम माने गोरों गोरोंफोरानो टेलेन्टफोरानो फेल जादों आरो मा बुंबावनो ना। थ' लोगोफोर बारा गोलाव खालामला, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। दुखुनांथाव। गोजोन्थों। बाय बाय।